ना बे जोबोद मोजां। आं गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफाद दिमाकुसि माने दख'राखौ साबायखर बावो आरो बिनि जि स्पर्टस एस'सियेसन बोसोरफ्रोमबो जिथु बड'लेण्ड गेलेम्स काप बेखौ खुब गाजा गोमजायै माने खुङो। बिनि जिथु थासारि आबहावा बे जोबोद मोजां आरो हाजार हाजार मानसि बयबो फैनानै नायफैयो आरो बेनि जि बादायगिरिफोर बिसोरबो खुब मोजां आरो मुंदांखा टिमफोरनिफ्रायनो फैयो। ओंखायनो बेफोरनि गेजेरजों जोंनि बे दिमाकुसि ओनसोलनि जे लाइमोनफोर बे लाइमोनफ्रा गेलेनाय बिथिङाव गोबां थुलुंगा मोननाय आरो बिसोरनिफ्राय गोबां आदब खायदा सोलोंनो हायो आरो जायजों दा भेरगाव स्पर्टस एस'सियेसननिफ्राय गोबां माने बेबायदिनो मा होनो नेसनेल लेभेलसिम गेलेहैनो हानाय गोबां बायदिसिना बिथिङावनो दिनै बाहागो लानानै माने नाम खामायनो हादों, मुंदांखा जानो हादों। गथिखे बेखौ जोंनो नांगौ आरो बे गुबैयै बड'लेण्डनि थाखाय जायफ्रा माने मुंख्लं जादोंमोन सोमावसारनायाव बिसोरनि मुंखौ जुगामि लाखिनो थाखाय आरो बिसोरखौ सिबिनाय बेजों लोगोसे जों माब्रैहाय बयनिबो गेजेराव मोनसे खौसेथि अनलायनाय बेखौ लाखिलांनो हायो बेनि थाखाय बे गेलेनायखौ दिनै 26 बोसोर सिगांनिफ्रायनो होबोबाय थादों। दिनै बे 26थि खेब आरो आं सानो फैबाय थानाय समाव बेबायदिनो जोंनि दख'रा बर' फरायसा आफाद आरो स्पर्टस एस'सियेसननि गेजेरजों जोंनि गासै बड'लेण्डनि सुबुंफोरखौ बड'लेण्डनि जिथु जारिमिन बेखौ दाजानाय आरो बे बड'लेण्डनि जिथु गोनांथि आरो बिनि गेजेरजों जों बोरैहाय माने गावखौनो मोजाङै खुंलांनानै गुबुनफोरबायदि जों गासैबो बिथिङाव दावगालांनो हायो बेफोरखौ जेब्लाबो माने गोसोखांहोबाय थानो हागोन आरो बेनि गेजेरजों ज' खौसे खामानि मावलांनायाव थुलुंगा होलांबाय थागोन बेखौ आं मिजिंथियो। बनसित'आ जाहैबाय बे जेब्लाबो माने माखासे समाव खाबुनिबो खोथा थायो। बेवहाय गासिबो गेलेगिरि आरो गेलेनायखौ जायफोर दैदेननाय दैदेनगिरि जोंबो सम आरो सुजुगखौ लानानै माखासे आदब खायदा जों बाहायलांनो हानांगोन। खारन जेरावबो माखासे आदब खायदानि बाथ्रा थायो, स्ट्रेटेजि बा रणकौसल जेखौ असमियाव होनो, थिग बर'आवबो गासिबो थासारियावनो माखासे आदब खायदाखौ बाहायनानै जुदि जोङो थाङोब्ला अब्ला आं सानो जोंनि गेलेगिरिफोरखौ जोङो आवगायलांहोनो हायो। जियानो जायाथों जोंनि थांखिया जानांगौ जों माब्रैहाय जोंनि लाइमोनफोरखौ माने नेसनेल लेभेलसिम दैथायहरनो हायो, बिनिफ्राय जाहाथे इन्टारनेसनेल प्लेयार हिसाबै जोंनि लाइमोनफ्रा गसंथानो हायो। नङा, दिमाकुसियाव अलरेडि स्टेडियाम कनस्ट्राकसना जागासिनो दं आरो बेवहाय दा बायदिसिना गेलेनायफोरखौबो गेलेनो हायो। अदेबानि जों गासिबखौबो माने मा होनो इनफ्रास्ट्राकचारनि नामाव जुदि बायदिसिना कनस्ट्राकसन खालामो अब्ला जों माखासे माने खामानिखौ मावनो थाखाय जोंहा फोथार गैया जायो। दा जोंहा दिमाकुसि जिथु स्पर्टस एस'सियेसननि प्लेग्राउन्ड दं बेखौ स्टेडियाम हिसाबै गासिबो बिथिङावनो बेवहाय गेलेनायनि आयदाखौ सालायनो हानाय रोखोमै बेखौ बानायनाय जादों आरो बेवहाय बिनि अनगा माने बायदिसिना मालाबा हयथ' एक्सप'बो खुंनांगोन, मानिबा कनफारेन्स खुंनांगोन, बायदिसिना माबा मोनसे मेलाबो खुंनांगोन। बेनि थाखाय बे फोथारखौ जोङो उदां लाखिनाया गोनांथि दं। खारन बेखौबो जुदि स्टेडियाम हिसाबै कनस्ट्राकसन खालामोब्ला उनावहाय बेवहाय हाखर जावनो हाया, खुन्था गायनो हाया आरो बायदिसिना इभेन्ट्सफोरखौ खुंनो दिमाकुसियाव जेंना फैगोन। ओंखायनो अलरेडि दिमाकुसियाव माने स्टेडियाम जाखाबाय आरो बे कमप्लिट जानायनि लामायाव।